एक्शन कैमेरा बरिया नुयो नै न'आ बियो 2008 आव बानायनाय 2008 बा 17 बोसोर जाबायलै बे न'आ 17 बोसोर जाबाय नैबेबो 17 बोसोरानो जाबाय नैबेनिफ्राय बोसोरथाम जाबाय आरो बियो बोसोरथाम नैथिं लामा नैबे जाबाय फुल बैथिं दंमोन बियो बोथ्रोदजोबनानै दिनै बेहाय साजायना दोनफैबाय मेसें जानायखाय दा मोजां जाला फुला ओरै लामा बे ओंखारलांनाय नैबे न' टेम्परारि लुनायमोन बियो थाथ'बाय आरो बिदिनो सिफायजोबनानै गोदान लुफिननाय जागोन बेयाव मेन न'आ नैबे जाबाय आरो गाहाय 10 फुटल' गोजौआ 10 फुटबो गैया 9.5 फुट बेबायदि कन्डिसन गय फुलि दङ जावैनाय बांद्राय रोजा जाबाय देरख'नानै नंलायो नारिखल दंजोबो ओरै सोरगिदिं राउन्ड मैथाया नै गोथाव जासिगोन बे मेजेम जासिगोन नारिखला खिन्थु ओरै राउन्ड दंजोबो आरो खमैनो 60 दालसो दंबावोदां दायो माखासे थैबाय माखासे थैजोब्बाय गैला 100टा जावैदोंमोन आङो 100टायाव बिदिनो माखासे जोलैयाव रज'आसै गाज्रि जाबाय एन्जर जाबाय बे खिलिनाय बिथराइखौ एन्जरा जासोगारो गोदै ना बेखौ मा होनोथाय थुला थेङासो होनगोन ना मा होनगोनथाय बारा मिन्थिया आङो फांसेयाव 150 थाखानि बायनानै गायफैदोंमोन आं बेखौ फांनै बे बारा थायाखै नैबे हाइस्ट थायदों आरो नै गिलुबालु थायखायो मोनबायबो आं जायाखै खिन्थु जाफेराखै आं गोखै बुस्थुखौ आं बारा जानो लुगैया माने इन्टारेस्ट गैया गोखाखौबो एसे इन्टारेस्ट दं आरो गोखा बांद्राय जाग्राखायनो बेखायनो बावलाबायो माने मानसिया जानांगौ गासिखौबो जानायालाय गोखै गोखा गोदै जोंनि साधारन मानसिया गोखै गोखा गोबाब गासिबो जाग्राखाय गिदिर गिदिर बेमारनिफ्राय एसे बारग'यो आरो टाउननिया साख्रियालफ्राथ' गासिबो मेडिसिननि आरो थाजा थाजा बुस्थु मोनजाया बिसोरो जोंना अर्गेनिकआ जाबाय मैथ्रु बिबार मोनजायो जोङो मैथ्रु बिबार नारजि बिदिनो मैथा बांगाल गोबां अर्गेनिक बुस्थु मोनजायो आरो जों गामियाव थानानै टाउनाव थाग्राफ्रा बेबायदि मोनजाया नैबे मोसौ गलिनि अबस्था गैखाया माने लुनोनो हायाखै ओरैबायदि अबस्था
माखौ लुथ्र'नो गोबां खरसा साख्रि गैया बाख्रि गैया फरायनाय गोजा गथ'फोर नै बिथिं खोलाहा न'नि नैबे दैखर ओमफ्राय बेहायनो फायखानाखौबो बानायनो सानदोंमोन आं बे हाखराव बे बक्सखौ बानायसिगोन खिथाग्राखौ दा बेनि ओरै सेराव खथाखौ लुसिगोन खिग्रा रुमखौ बेनिफ्राय नैबे ससे न'खौ बानायनो हायाखै दाबो गोजौनियालाय जाबाय आरो दैखौ ओंखाम संग्रा बानायगोन आं डाइरेक्ट ओरै बाहेराव दै फैनाय सिङावनो सुग्रा ओंखाम संग्रा फेसिलिटि खालामनो नागिरदों आरो हागोन नायनोसै उनाव